नै Rajma दालि बिराद खोंगोजोंबाय आङो नै लोगोफोर एम्फौ दोङो नैयाव नाय ओइलाय नायलाय माइरंआव आयौ ओइ मा गेवाब्रा फ्रिजफोरालाय जगथाम खनसे लागैनो जगथाम लाबोखादों नामा नोंलाय नोङा है ओइ बे खावख्लाबसेखौलाय सोर जाना दिनदों आरोलाय कमेन्ट खालामबानो जाबाय बेजोंनो जानानै बनायना खिथिगोन आरोना मादों जाना खिथिनांगौ खोन्था नाफाथिनि एन्सार्स थानांसिगोन नों हो आंसो सुनांगौ होमबा आयाव Hello everyone, welcome back to my channel. Good morning. दिनै भिडिअखौ नायलांबाय थादो साहा लोंना लाग्रोनोसै आरोना भिडिअ खालामनायनि सिगां ना मा होनो लोंखांनानै मानानै नायनोसै चलो आरो इथिंजाय सासेया हाजिजि मिनिबाय थादों आरोना मानो मिनिदों आयाव मोनना लाबाय साला मानि बेहा आखायाव माबा दङ आरोना ने जन्मनि दा ना बेयो थाबथायानो इयाव थै माबा माखा खानाय दङ ना दा ओमफ्राय बे माला थाबथानो नामाया आरो गबाना थाबथाया आरो बिजि थुनायावबो सिगाङावहा बेयावहा बोरैबा थुफ्लांनाय बायदि जादोंमोन थै गबाय थानाय ओमफ्राय गगायाखैमोन थाब गगाया गोबावजोंसो गगायो दिनैनि गरमा थानो हाथारा बाबा आरो बेथिंजाय नै जानि टुटा फुटा मा लेट्रिन ओमफ्राय बाथरुम सासेया न'खौहाय दैदों थान्दायाव मालाय थान्दायावनो गरमाव मालाय होथारदो बा निसानाया गाजाथार माथो नोंहा आया आंहा माबाबायलै बालि अन्थाया सेन्देल गानना हरखायोब्रा गारना हरखायो इखो सुगोनखि आरोना दायो एलाय नों सुगोन नों हो आंसो सुनांगौ होमबा कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर साला तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा बता रहे हैं हम आरे गरमाव थानायनि मजायानो बेलेग ना लोगोफोर नाफाथिनि एन्सार्स थानांसिगोन क्या बेइज्जती है सुखांबाय आयौ आखाइफोरा गोज्जा जाजोब्बाय ने जानो नामा ओइ बे खावख्लाबसेखौलाय सोर जाना दिनदों आरोलाय जा दाय केमेरायाव खिनायावसो नुदोंब्रा जे मोजां नानि जिम बाबा नखौहाय नै बा ini hansar jibon ma menbon dele Gendra Meme Dana बेदोंनो सर होनांगोन बेखौ बेदोंनो साला दावथे मोनजानानै पुरा सिरि जाना दङ माने दायो खामबो नांला जेबो नांला बा जिब्बाय साखा
दाउ सखा ओइयाव दोङो ओइयाव थायो दाखालि मोनसे ब्लग होनायमोन आङो हिन्दीयाव बनायनायमोन ओमफ्राय बे खुमब्रा ओइयाव दोङोमोन ना बेखौ माबानायाव बोरैबा माने दानस'फ्लांबाय आरो रोदाखौ दा ओमफ्राय नै फिसासा बेखौ मादों जानो मोजां नांगोन देलाय होनलाय कमेन्ट खालामबानो जाबाय बेजोंनो जानानै बनायना खिथिगोन आरो ना मादों जाना खिथिनांगौ खोन्थाहरबानो जाबाय कमेन्टआव माइदि हो ना आयौ ना आयौ जगसे जगनै जगथाम खनसे लागैनो जगथाम लाबोखादों नामा नोंलाय नोङा है माबेसे लाबोखो हामारलै नोङो ना बा रेस्ट हरदो खामफोरा मा जाहैयो ओइ मा गेवाब्रा फ्रिजफोरालाय नै मिस्टे जि गोथावमोन आरोना खैथासो आग्लायखोथाय 8थासो आग्लायबायदां आरो माने मैया माबा जादोंमोन जोंहानाव गिर्जा जदोंमोन आरो बेयाव गिर्जा जनायाव खोनायमोन आरो मिस्टे आग्लायबाय आरो खैथा जाखो नोङो मैया हा मोनसे मिसाथार आं खैथा जानो हा कुछ भी आरो बिराद मिसानो बियो लाग गैया बिनिखौ फोथायनाङा मोनबा जायाखै माथो नोंलाय फोथायनाङा बिनिखौ रायजोफोर लाब गैया नै लोगोफोर एम्फौ दोङो नैयाव नाय नायलाय माइरंआव आयौ आयौ है गिलुलु ओइ बेथिंजाय खाम संहरबाय दायो ओमफ्राय मा जाहोगोन नायनोसै बिथिं बनायखानाय दङ बेनोसै आरोना बिराद खोंगोजोंबाय आङो लेस्रा भाजा ओमफ्राय मैथ्रु बिबार ओमफ्राय आरो बिथिं मा दोङोथाय आयै बिथिंनिया जि गोथाव नै राजमा दालि गानजोर गोथाव जानोसैलै लोगोफोर थ' थेंक इउ दिनै भिडिअखौ नायनानै जोबजासिम नायनायनि थाखाय धन्यबाद टाटा बाय बाय